2009निफ्राय आङो BPF पार्टिखौ गारलायनानै जों आरो BPFनि माबा मोनसे सुबिदा दंब्ला जों बेखौ नेवसिनानै जों जाथि दानायनि खामानियाव मावदों। बिनिता दास, बिनिता डेका, घनश्याम दास, ओमफ्राय गौरीशंकर सरनिया बेथ' सरनियाखा, ओमफ्राय ज्योतिष कुमार दास, दा बे गासिबो सरनियाव गोलैयो। ओंखायनो बिसोरनि सार्टिफिकेटआ गासिबो इनभेलिड सोलिया। गिबियावनो गासिबो जोंनि मिडिया पार्सनफोरखौ गोसो गोरबोजों बरायबाय आरो लोगोसे गासिबो रायजो राजाफोरखौ आङो खुलुमनाय बावहरनाय जाबाय। दिनै जों बे प्रेस मिटखौ जनजाति सुरक्षा मन्चनि दानानै होनाय जादों। आंनि लोगो जोंनि क'क्राझार डाइटनि रिटायार्ड प्रिन्सिपाल बिरेन्द्र कुमार बसुमतारी बिथां आरो लोगोसे आंनि दादा भुमिधर दैमारि, बिथाङा माबायाव मावोमोन BRPL-आव, दा बिथाङाबो रिटायार्ड जाबाय। दा दिनै जोबोद मोजां खबर रायजोफोर जे नबसरनिया नमिनेसन साबमिट खालामबावदोंमोन नैबे नाम्बार 1 क'क्राझार ST लकसभा समस्टिनिफ्राय बिजाथि हिसाबै। दा बियो एबार माने बर' कसारि हिसाबै बे नमिनेसनखौ होआखैमोन। बे राभा होननानैसो गावनि कास्ट सार्टिफिकेटखौ लानानै नमिनेसनखौ होनाय जादोंमोन। दा बे बर' कसारि हिसाबैथ' बे मोनखाला, जों आगोलनिफ्राय बुंखादों। बिनि जायनाखि बर' कसारि होननानै सिनायथि लानानै सार्टिफिकेट लानाय कास्ट सार्टिफिकेट बे केन्सेल जाबाय। बेजों बे कन्टेस्ट खालामनो हाया, बेखौ जेराव बाहायनो हालिया। बेखौ अनारेबल माने हाइकर्टआनो माने मोनसे बिसारनि गेजेरजों दानना होखानाय जादों आरो बेखौ आसाम सरकारनिफ्राय बिनि सार्टिफिकेटखौ केन्सेल खालामनाय जादों। दा बे हिसाबै बे दारायनो हाला जेरावबो, बेखौ जों बुंबाय थानाय जादोंमोन। खिन्थु बे दारायगोन होनबाय थायो, आंखौ जेबो खालामनो हाया होननानै दुथां भाबै बुंबाय थायो। रायजो राजाफ्रा हयथ' मोनसे कनफिउज जाबाय थादोंमोन, दारायमारगोन नामा होननानै आरोखि। आरो थाङै थुङै दारायमारबायबो मैया बे नमिनेसन पेपारखौ साबमिट खालामबाय। दा बेयाव रायजोफ्रा आरोबाव मोनसे माने गोनो जाबावबाय, दा दारायनो हाया होननाया मा जाखो, माथो दारायबावबायसो माथो, बेबायदि मोनसे। बेनिखायनो मैया मोना आरोबाव आङो बिनि माने नमिनेसन पेपाराव मा मा साबमिट खालामदों बेखौ आं खबर मोननानै मैयानो बुंनाय जादोंमोन जे बिनि कास्ट सार्टिफिकेटआ माने राभा, बर' कसारि नङा एबार। दा बे हिसाबै बे जे राभा सार्टिफिकेट लानानै नमिनेसन पेपार होदों बेबो दानजागोन, बेखौ आं मैयाबो बुंखानाय जादों। मानोना सासे मानसिया डाबल परिचयजों खुनु कास्ट सार्टिफिकेट मोना। नोंनि जाथिया जुदि राभाब्ला नों राभा जानानै आगोलावनो नोङो कास्ट सार्टिफिकेट लानांगौमोन आरो नोङो बेजोंनो नोङो MP दारायनांगौमोन। आरो नों जुदि बर' कसारिथारब्ला नोङो बर' कसारि हिसाबैनो नोङो कास्ट सार्टिफिकेट लानांगौमोन आरो बेजोंनो नों MP खौ माने कन्टेस्ट खालामनांगौमोन। दा नोङो गेजेराव नोङो 10 बोसोर नोङो बर' कसारि नाम लानानै MP जाबाय, नोङो गावखौनो राभा नङाबो होनबाय, गावखौनो सरनियाबो नङा होनबाय, बर' कसारिसो होनबाय। हाइकर्टआव नों अनेक जोंनि गाव केस सालायबाय। जोङो बेजों 2014निफ्रायनो 10 बोसोर जों बेजों जुजिदों। बेखौ माने जों बर' कसारि नङा होनदों, बे गावहा बर' कसारि होनदों, जों बेखौ सरनिया होनदों, बे बुंदों जों सरनिया नङा, बे बाथ्राखौ बे बुंनो हादों। दा खिन्थु फैयै दिनै गावनि बर' कसारि जायनाखि कास्ट सार्टिफिकेट बे दानजानायखाय दिनै मा जालायखो दानिया राभा होननानै बुंलायबाय आरोखि। दा राभायाबो ओरैबायदि बिनिया गावनियालायनो माने गाव स्कुलाव फरायनाय समाव गावहा राभा सार्टिफिकेट दंखायोमोन। बे सार्टिफिकेटखौ गाव बे समाव मोनस्लाबाखै। जेब्ला आलफानिफ्राय माने अभारग्राउन्डआव फैयो, अभारग्राउन्डआव फैनाय समाव बियो राभा सार्टिफिकेटखौ मोनस्लाबाखै। बेनिखायनो बे बर' कसारि नाम लानानै बे इलेक्सनाव कन्टेस्ट खालामदों। दा नोङो मोनसे गावनि जाथिया जुदि नोङो राभा खालामोब्ला नों मानो बर' कसारि होननानै सार्टिफिकेट लाब्रबखो? बेनो फ्रडखा, नों थगायसुलाखा, नोङो माने बदमाइसखा आरोखि, महा बदमाइस। आरो नों जुदि बर' कसारि मोनब्ला हा दिनै बोरै राभा बबेनिफ्राय ओंखारलायखो? दा बेजों महा थगायसुला, महा बदमाइस, बे जिनिसा दिनै रोखा रोखा नुजाबाय। आरो बे जे रिटार्निं अफिसारखौ जे माने मिसलेट खालामदों, बे जे गुवार मोनसे एफिडेभिट होनानै थगायदों, बे जिनिसा रोखा प्रमान जाबाय। आरो बिनि टार्मआ दाबो जोबाखै, MP नि टार्मआ दाबो जोबाखै। बिनि टार्मआ 12 मेआवसो जोबहैगोन। दा 12 मेआवसो जोबगोनब्ला दासिमबोथ' बे MP आनो दङ। MP ब्ला बे बर' कसारिनि सार्टिफिकेटजोंनो बे MP जानांगौ दासिमबो, जुदिबा बे दानजादों। खिन्थु नों MP जोबस्लाब मोना, नोङो टार्मआ जोबस्लाब मोना, नों बबेनिफ्राय जोनोम जानायखो राभा होननानै? दा बेथ' बिराद गिदिर कुइसन बियो। दा बिराद गिदिर अपराध, बियो बिराद गिदिर दायनिगिरि बियो। दा गथिखे बे इसोरा बेखौ हयथ' साजा होनो थाखाय लामा नायगासिनो दं। इसोरा बेखौ साजा होगोन। दा जों एथ' खस्थ' खालामबाय, जों एथ' खस्थ' खालामनानै 10 बोसोर जुजिबाय। दा बे खोब जोंखौ खस्थ' होबाय।
एबार खिन्थु बे साजा मोननांगौ बे जे एथ' थगायनानै जे दिनै आरोबाव रिटार्निं अफिसारखौबो जे मिसलिड खालामबावबाय दा बे जिनिसा दिनै प्रमान जाबाय जे बेखौ जोङो माने दायनिगिरि थगायसुला फ्रड मानसि बेखौ जों दिनै रोखा रोखा बुंनो हासै दा जिखि जादों रायजोफोर खोब खुसिनि बाथ्रा बियो एमपि जानो हालिया फाइनाल जाबाय बिनि नमिनेसन पेपारा दिनै केन्सेल जाबाय 20 तारिखखालि गैलिया बे थेवबो माने एपिल खालामबावदों दा रिटार्निं अफिसारनाव मोनसे नियम दं आर'नो रिटार्निं अफिसारनो मोनसे इलेक्सननि जायनाखि मेनुवेल दा मेनुवेल बादिबा माखासे टाइम होयो जुदि बबेबा कन्ट्रभार्सि दंबा बेखौ सिकिउरिटि खालामनो नायफिननो थाखाय एसे टाइम मोनो बेयो बेखिनि टाइम गाबोनथ' 11टायाव बिनि माबा खालामबावगोन खिन्थु वान्स माबाया जुदि रिटार्निं अफिसारा केन्सेल खालामबायबा बे केन्सेल खासै बे जालिया आरोखि बेखौ जों दा हमनो हासै आरो बेखौ बुंनो हासै बिनि माने नमिनेसन पेपारा केन्सेल जाबाय बे जालिया हाजार नाजाथों बे जालिया दा जोंनि थाखाय जोबोद देरहानाय गिदिर बाथ्रा देरहानाय दा बाथ्रा फैदों नब सरनायाल' जोंनि गिदिर सत्रु बे नङा दिनै गोबां सत्रु जोंनि गेजेराव फैगासिनो दं गोबां सुथुरफ्रा दिनै बर'खौ बर'नि नाम लानानै कसारि नाम लानानै दिनै धंस' खालामनो नाख्रेबनो बुख्रेबनो जोंनि अधिकारखौ सेनानै लानो थाखाय दिनै एखेबारे ओरैबायदि माने होंगो दोंगो फैगासिनो दङ दा दिनै नुगासिनो दङ एखेबारे एफाग्राब जे दिनै नैबे इलेक्सन जानाय लोगो लोगो माने फ्राव फ्राव जे ओंखारबोदों एखेबारे जायफ्रा बर' कसारि नङा जायफ्रा कच नङा जायफ्रा मेस नङा बेफोरबायदि मानसिया दिनै बर' कसारिनि कचनि मेसनि माने सार्टिफिकेट लानानै कसारिनि सार्टिफिकेट लानानै दिनै माने फैदों दा नमिनेसन होदों दा बे नमिनेसन होनायनि गेजेराव दा फार्स्टआव जोंहा नैबे 4 नम्बराव दङ प्रिथिराज नारायण देब बे दङ ओमफ्राय ज्यतिष कुमार दास गौरीशंकर सरनिया नब कुमार सरनियाथ' बे थांबाय गैलिया बिनिता देखा ओमफ्राय गणचन दास बे दङ दा जों बिनि गेजेराव प्रिथिराज नारायणनि माबाखौ जोङो अलरेडि जोङो माने गुवाहाटि सरि क'क्राझारनि कर्टनिफ्राय जोङो नटारिनि गेजेरजों एफिडेभिट जों होखांखाबाय रिटार्निं अफिसारनो दा रिटार्निं अफिसारा हयथ' बेहा माखासे लिमिटेड मोनसे माखासे पावार दं बेयो मास्ट्र बिनि गावनि दायित्व हिसाबै आर'नो जानाय इन्सट्राकसन फैयो इलेक्सन कमिसनारनि बे कमिसनारनि इन्सट्राकसन हिसाबै बियो प्रिथिराजनि सार्टिफिकेट नंगौना नङा बेखौ सोर इसु खालामा बेखौ कनफार्मेसन लारो दा कनफार्मेसन लाहैबाय चिरां डिस्ट्रिक्टआ होदों दा बे होदों होननाय लोगो लोगो बेखौ एक्सेप्ट खालामबाय जाबाय बिनि नमिनेसन पेपारखौ दा थेवबो जों चिरां डिस्ट्रिक्टआव बिनि नमिनेसनखौ केन्सेल बिनि कास्ट सार्टिफिकेटखौ केन्सेल खालामनांगौ होननानै जोङो दाखालिनिफ्राय जों थांनानै डिसिखौ लोगो हमदों जोङो रिकुवेस्ट खालामदों दा चिरां डिस्ट्रिक्टआ डिसिआ अलरेडि बेखौ सिकिउरिटि कमिटियाव हरखानाय जाबाय बिनि सार्टिफिकेटखौ भेरिफाइ खालामनानै बेखौ माने नायनो थाखाय आरो जोंहा बिसास दं बे दानजागोन मानोना बिनि जेसेबां डकुमेन्ट दं बिनि स्कुलाव फरायनाय डकुमेन्टस बिनि बिफानि सार्भिस डकुमेन्टस बिनि हानि माने जायनाखि जमाबन्दी रेकर्ड ओमफ्राय बिनि जायनाखि लेगेज डाटा बे गासिबावबो खुनु मेच लिरनाय गैया गासिबो माने माबाजों नायरेब राजबंसिजोब दा गथे बे दानजागोन जोंहा बिसास दं रायजो राजा धोरजोल'ला जोंखौ बिसास खालाम जों बेखौ जोबजासिम जों माने मावगोन आरोखि बिनि कास्ट सार्टिफिकेट दानजासिम जों मावलांगोन रायजोफोर जों खुनु जिरायनाय खोथा गैया आरो बेजों लोगोसे नै ज्यतिष कुमार दास बे दङ ओमफ्राय गौरीशंकर सरनिया ओमफ्राय जाबाय नैबेयाव बिनिता देखा गणचन दास बेखौ होनदों बे दास देखा टाइटेला बे सरनियाफोरनि दा बे सरनियाफ्रा अलरेडि ट्राइबेल नङा बिसोरनि सार्टिफिकेटआ अलरेडि इनभेलिड जाजोब्बाय सोलिलिया बेखौ जों हाइकर्टआव केस होनानै बे अर्डारखौ जों मोनखादों माने नैबे माबायाव होनाय अर्डार बे WPTBCनि WPTBCआ 8 जुन 2018आव मोनसे अर्डार होदोंमोन जे सरनियाफ्रा ट्राइबेल नङा बिसोर ट्राइबेल जासान्दि बिसोरनो कसारि होननानै सार्टिफिकेट होनांगौ होननानै बिदि अर्डार होदोंमोन दा बे अर्डारखौनो जोङो आरोबाव कर्टआव जों चेलेन्ज खालामदों कर्टआव चेलेन्ज खालामनाय लेखा जाहैबाय नैबे लेखा कर्टआव जों कर्टआव केस होनाया बे केस नाम्बारा जाहैबाय WPC/4840/2018 बे WPC/4840/2018 दा बे केसखौ जों होदों फार्स्टआव जनमलाल बसुमतारी आरो दावराव दैखोब नार्जारी बेनाव जों केस होनाय जादों आरो बिनि उनाव जोंनो एडभकेटआ साजेस्ट होदों मा
जे नोंसोरो माबाखौनो मोनसे NGO लाबोयोब्ला मोजां जायो रेजिस्टार्ड NGO बिदि होननायखाय जोङो कलाबारिनि कलबारिनि इडुकेटेड आनएमप्लयड इउथ ससाइटिनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि दा बिथांमोनखौ जों लानानै बे केसखौ होनाय जादों आरो बे एखे केसावनो जोङो बाजारनानै जों मोनसे बिसार मोननो हादों बे केसनि नाम्बारा जाहैबाय 30/2019 दा जों बे हिसाबै बे केसाव जोङो हाइकर्टनिफ्राय मोनसे अर्डार मोनदों बे अर्डारानो जाहैबाय जे माने नैबे अर्डार जाहैबाय बे सरनियाफोरनो जे टेम्परारि कास्ट सार्टिफिकेट होनो थिनदोंमोन बिसोर ट्राइबेल नङा ट्राइबेल जाहोन दिन्नानै जे माने माबाया WPTआ माबा होदोंमोन नैबे अर्डारखौ होदोंमोन बेखौ जोङो केस होनायाव दा हाइकर्टआ अर्डार होदों जे बोरै नों मोनसे ट्राइबेल नङि जाथिखौ ट्राइबेलखौ सोनानै बोरै सार्टिफिकेट होनो हायो WPTBCखौ जेब्लानाखि बिराद माने स्ट्रं भाबै माने रायो बिसोरखौ माने सकस नटिस होयो अब्ला WPTBCआ लगे लगे उइद्र' खालामना लादों जे जों बे नैबे जे अर्डार होदोंमोन सरनियाफोरनो ट्राइबेल सार्टिफिकेट होनांगौ होननाय कचार हिसाबै बेखौ उइद्र' खालामनानै लादों बिसोरो WPTआ ओमफ्राय लगे लगे WPTBCनिफ्राय आरोबाव माने मोनसे अर्डारबो होफिनबावदों लगे लगेनो नैबे अर्डार जाहैबाय नैबे अर्डारा जाहैबाय बेसेबां DC दं ओमफ्राय साब डिभिजनेल अफिसार दं बिसोरनो हरदों जे नैबे सरनियाफोरनो कचार एरिया जानाय सार्टिफिकेट होननाय अर्डार होदोंमोन बेखौ जों उइद्र' खालामना लाबाय बे सोलिला दा बिसोरनि सार्टिफिकेट बेसेबां होदों बे सोलिला इनभेलिड जाबाय ओरै होनना बुंखादों आरोखि दा गथे नैबे जानाखि दास देखा नुदों बे नामनि जायनाखि मानसिफोर दा नमिनेसन जे पेपार साबमिट खालामबाय नैबे लकसभा समितिनि थाखाय दा बिसोर दास देखाफ्रा सरनिया जोब बिसोरो दस्रा नङा सरनिया जोब दा गथे सरनिया जाथि हिसाबै बिसोरनि सार्टिफिकेटआ इनभेलिड जानांगौ दाननांगौ दा खिन्थु जोङो मा होनो प्रमान होनो दास देखासो सरनिया नों माबोरै प्रमान होनो बिनिथ' प्रमान नांगोन खुगाजों बुंनानैथ' जानाय नङा दा जों बेखायनो नैबे लेखाखौ जों दिनै जोंनि उकिल दहाय कर्टआव जोंनि सिकिउरिटि कमिटियाव जायनाखि बाहागो लादोंमोन सासे जोंनिनो केन्डिडेट जानानै दा बेनो जों गासिबो बुजायनो ओंखारदोंमोन दा बेयाव रोखा होदों बेयावनो बे माने बिनिथा पिगुनि एफिडेभिट बे बिनिथा पिगुआ एफिडेभिट होदों 2580 केस होनाय जों केस होनाय 2014आव बे केसनि मावनो बिनिथा पिगुआ कर्टआव एफिडेभिट होदों आरो कर्टआव एफिडेभिट होनायाव बियो सरनियाफ्रा ट्राइबेल नङा होननानै बे बुंखादों सरनियाफ्रा ट्राइबेल नङा ट्राइबेल जायाखै बिसोर होनदों ओमफ्राय लोगोसे बियो गावनि एफिडेभिटआवनो सरनियाफोरनि टाइटेलखौ बियो माने लिरना होदों सरनियाफ्रा मा टाइटेल दं दा बेयाव लिरदों सरनियाफोरनि टाइटेला जाहैबाय दास दा सरनिया कचारिस एडप्टेड दा नन ट्राइबेल सारनेम लाइक दास देखा भराली ओमफ्राय बरा उजिर बे दास देखा बे सरनियाफोरनि टाइटेल बेखौ माने बिनिथा पिगुआनो कर्टआव WPTBCनि सेक्रेटारिनि कर्टआव बेखौ एफिडेभिट होननानै लिरना होदों बे कर्टनि एफिडेभिटसो जाहैबाय बे कर्टनि एफिडेभिट दा गथे बे प्रमान जाबाय बे दास देखा जायनाखि लिरनाय बेयाव जेरैबादि नमिनेसन जायनाखि होनाय दानि लकसभा बिसायख'थियाव जेनेबा नैबे बिनिथा देखा घनश्याम दास ओमफ्राय गौरीशंकर सरनिया बेथ' सरनियाखा ओमफ्राय ज्योतिष कुमार दास दा बे गासिबो सरनियाव गोलैयो ओंखायनो बिसोरनि सार्टिफिकेटआ गासिबो इनभेलिड सोलिया दा बेजों कन्टेस्ट खालामब्लाबो बिसोरो दा हयथ' बिसोरनि माबाखौ रिटार्निं अफिसारा बिसोरनि सार्टिफिकेटखौ नायनानैल' एक्सेप्ट खालामना लाबाय थेवब्लाबो बिसोर कन्टेस्ट खालामब्लाबो बिसोरनि सार्टिफिकेटआ कयदिननि उनावनो दानजागोन दा जों बेखौ इमिडियेटनो माबोरै खालामनांगौ जों बिनि प्रसेसखौ जों खालामगोन हयथ' जों हाइकर्टआव थांनांगौ आरो थांबावसै जिथु अर्डारानो दंखायो जोंहा हाइकर्टनि अर्डाराव जोंनो माने होखादों बे सरनियाफोरनि कास्ट सार्टिफिकेट उइद्र' खालामनानै लाबाय होननानै दंखायो जेब्ला जों कर्टआव थांफिनबावगोन कर्टआव थांनानै अब्लानो बारा गोबाव नांनाय नङा बिसोरनि बे जायनाखि सार्टिफिकेट बे केन्सेल जागोन दा खमसे खम बिसोर इलेक्सनखौ गेलेब्ला गेलेथोंसै दाथ' उफाय गैला जाबाय रिटार्निं अफिसारा बिसोरनि नमिनेसन पेपारखौ एक्सेप्ट खालामबाय ओंखायनो नैबे इलेक्सन जोबखांनायनि उनावनो जोङो दा बिसोरनि सार्टिफिकेटखौ केन्सेल खालामहोगोन आरो केन्सेल जागोन निस्सय केन्सेल जागोन जोंहा बिसास दं आरोखि दा जोङो खुनुरुखुम नैबे इलेक्सनावल' जाहाथे बारग'थोंसै आरो बिसोरो एथ' गिदिर दिनै गावसोरो बे एफा गिदिर दायखौ लानानै बिसोर जे इलेक्सनाव खोब जर भाबै केम्पेइन खालामगोन बे नङा बिसोर दुरबल जाखाजोब्बाय बिसोर फल्स सार्टिफिकेट फ्रड सार्टिफिकेटखौ लानानै बिसोरो एथ' गोरायै बिसोर आवगाय हाया बिसोरो बेफाफ्रा भट बिनो हाया बिसोर दा आरो रायजोफ्रा मिथिखाजोब्बाय नब सरनिया बादि बिसोरनि सार्टिफिकेट दानजाबावगोन
बेखौ बयबो मिथिखाजोब्बाय। ओंखायनो जाय बर' सेन्टिमेन्टनि मानसिफोर दङ बा गुबुन माने अनाथ ट्राइबेलफोर जायफ्रा बर'नि बिरोधि मानसिफोर दङ बिसोरो बुजिखाजोब्बाय बिसोरो बे मानसिनो भट होनानै लाब जानाय नङा बिसोर दानजागोन बेखौ मिथिखाबाय। दा ओंखायनो जोंबो नैबे इलेक्सन जोबखांनायनि उनावनो जोङो बिनि सायाव मा लानांगौ बेखौ खालामगोन। अदेबानि जोङो दासिमबो जोङो ओरैनो जिरायनाय नङा। जों बिसोरनि डकुमेन्ट इमिडियेटलि जों बेखौ थाबनो आरटिआइ खालामनानै दिहुननानै जोङो लाखाजोबनानै जोङो थाबनो खर'आव थांनाय बेब'स्थाखौ जों लागोन। दा जाय हक जोङो रायजोफोर जों गोबां खस्थ' जोङो मोनबाय, रायजोफ्राबो गोबां खस्थ' मोनफाबाय। बे रायजो राजाफ्रा गोबां जोंनो सहाय होदों, गोबां जोंखौ खबर लादों। बेफोर जोंनि थाखाय खोब थुलुंगानाय। जों बावा रायजोफोरखौ जों नंगौ खस्थ'खौ जों लादों, खिन्थु जों खस्थ' लानाया रायजो राजाफोरनि थुलुंगा होनायजों जों लादों। रायजोफ्रा जोंनो मन'बल होदों, फैसा थाखा हरदों। बेखायनो रायजो राजाफोरनि बे थुलुंगा होनाय, आसिरबाद होनाय, बे मन'बल होनाय जों बेखौ बावा आरो जों मावलांबाय थागोन। रायजोफोर जों मावलांबाय थागोन। जेसेबां दं जोङो माने गावनि गासिबो सुबिदा बादि भाबखौ जों गारजोबनानै जाथिखौ देरसिन साननानै जों मावलांगोन। आरो जों राजनितिखौ जों खुनुदिन जों देरसिन साननानै लाया। राजनितिया जेबो नङा, जाथिया देरसिन, जातिनि सेन्टिमेन्टखौ लानानै जों मावलांगोन। आरो जों बे सेन्टिमेन्टखौ लानानै जोङो 2009निफ्राय आङो BPF पार्टिखौ गारलायनानै जों आरो BPFनि माबा मोनसे सुबिदा दंब्ला जों बेखौ नेवसिनानै जों जाथि दानायनि खामानियाव मावदों। आरो बे जाथि दानायनि खामानियाव आं फुरा बुंनो हायो जोङो माने जोंनि जायखौ जों माने मानिबोदों देरसिन सिनियर बिसोरखौ जोङो खुन जयपुरनिफ्राय खुन दिल्लीनिफ्राय जों फ्लाइट खरस लायै लायै जों फ्लाइटजों लाबोदों, फ्लाइटजों थांहोदों जोङो। बिनि फेमिलिखौसो जों लांदों, लाबोदों। बे जिनिसा जोंनाव दङ। जों बे स्पिरिटआ जों थानायखायनो जों बेखौ खालामदों आरोखि। आरो बेजोंनो जोंहा मुम्बाइनिफ्राय जोंहा बकुल बसुमतारी दंमोन, एडभकेट हाइकर्टनि मुम्बाइनि। दा जोबोद गियानि मानसि, जोबोद मोजां मानसि। दा बिथांखौ जोंखौ गोबां सहाय होदों बे 9 बोसोरनि केस होजेननाय समाव। दा गथिखे बिथांखौबो जों दिल्लीनिफ्राय मुम्बाइनिफ्राय जों लांलाय लाबोलाय खालामदों फ्लाइटजों। इभेन कर्टआवबो जों बिथांमोननि एडभकेट हिसाबै हमदों। आरो बिनि उनाव जोंहा माने माबा जोंहा दंमोन हिराचरन नार्जारि केलकातानि, बिथांखौबो जों फ्लाइट खरस लाबोनानै जों लांलाय लाबोलाय खालामदों। नेपालाव सोमोरैनो जों ज' एखेबारे फ्लाइट टिकेट जों बानजोबनानै रुनादी सुरक्षा मन्थ्रिनि दायित्वआव जों माने नेपालसिम जोङो माने मेस कौशला रायजो नांगौ होननानै मेस जन आरो कौशला रायजो बेखौ जयैनो मोनसे रायजो खालामनांगौ होननानै जोङो माने डेलिगेसनसिम जों थांनाय जादों। आरो जोंनि बे सिनियर मानसिफ्रानो जोंनि जायफ्रा मावफादों बे रुनादी सुरक्षा मन्थ्रिजों बिसोर दंफायो। दा गथिखे जों गासिबो जोङो माने जाथिनि अबदानजों, जाथिनि आसिरबाद, जाथिनि हेल्प जों बेजों गासिबो खामानि मावजोबदों। दा जोङो खुनु फासयाखै, जों खुनुदिन जिरायाखै, बानायफैयाखै। मावनाय समाव जों थुलुंगा मोनदों, मन'बल मोनदों। बेखायनो जों जेरै आगोलाव जि स्पिरिट लानानै मावदों, जोङो जोंनि दैदेनगिरि जोङो देरसिनफोरखौ लानानै जों जेरै फ्लाइट खरस होयै होयै जों जेरै खामानि मावदों, जों जेरै दिनैसिम बे फर्यायसिम जों फैदों। बेखायनो जोङो माने दिनै जों गाथि बुंनो हायो, गोराय बुंनो हायो जे जोङो बिराद खस्थ'जों सोलिबोदों, बिराद खस्थ'जों जों मावबोदों। आरो जों दिनै मोनसे देरहानायाव जों फैबाय। खस्थ' मावोब्ला, खस्थ' खालामोब्ला फिथाइबो मोनो। ओंखायनो जों दिनै मोनसे फिथाइ मोनबाय। बे जोंनि थाखाय रंजाथाव बाथ्रा रायजोफोर। आरो जों मावलांगोन रायजोफोर। जों खोथा होयो जोंनो जेबो नाङा। जोङो राजनितिनि जोंनो जेबो माने जोंनो सनमानबो नाङा। राजनितियाव जोंनो जायगाबो होनो नाङा। जाथिनि मावनायनि थाखाय जोङो जास्ट जोंनो सहाय आसिरबादल' होनांगौ, जोंनो थुलुंगा होनांगौ। जों बेखौ लुबैयो रायजोफोर। आं दिनैनि बे देरहासारनायनि दिनाव आं बयबो रायजो राजाफोरखौ आरोबाव बयखौबो गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरनाय थाबाय। गोजोन्थों रायजोफोर।